नंगौ सरनियानि बिसेस बिनि सार्टिफिकेटनि बेलायाव स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियासो बेखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो होननायलाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया दाख्लि 2024 जानुवारि 12आव बेखौ स्पिकिं अर्डार होबाय जे बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल नंगौ बियो बै समाव मोनसे अर्डारजों मोनदोंमोन खिन्थु बे अर्डारा इलिगेल भाबै आसाम गभर्नमेन्ट जिहेतु अर्डार होनो हाया बे अर्डारा इलिगेल होननानै बेखौ हाई कर्टआनो केएलनि दारै उइथड्र खालामफिनदों जे बे अर्डारा भुल मोननानै जे समाव उइथड्र खालामदों बे समनिफ्रायनो बे सार्टिफिकेटआ इनभेलिड जाखाबाय इनभेलिड जाखानायखाय बे मानसिया दा बियो इलेक्शनबो गेलेनो मोना आरो बिनि एमपि सिटआबो थायामोन किन्तु बे एमपि एक्जिस्टिं थानायलाय बेखौ हाई कर्टनि दारै बेखौ मोनसे रायदान होनांगौ मोनसे राय मोननांगौ होननानै बुंनायाव आरो जोङो बेखौ बियो जे जों जे स्पिकिं अर्डारखौ बे मानियाबानानै बियो मोनसे रिट पिटिसन होफिनदों जे बेखौ स्टे खालामनांगौ किन्तु स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया सल अथरिटि बिनि सार्टिफिकेटखौ दाननाया बियो सुप्रिम कर्टनि गाइडलाइनजों इन्डिया गभर्नमेन्टनि कन्स्टिटिउसननि बे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय बे गाइडलाइन ओंखारनायनियाव बियो खुनु बेला माने बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिखौ खुनु इन्टारफेयार खालामनो हाया कर्टआ जुरिसडिक्सन गैया बिनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय ओंखायनो स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव होनाय जादों बियो होनदों बे हाई कर्टआव आं देरहादों सुप्रिम कर्टआव देरहादों हाई कर्टआव सुप्रिम कर्टआव बे देरहायाखै बियो जादों मा हाई कर्टआ सुप्रिम कर्टआ बेहाय बिनि सार्टिफिकेटखौ दाननायनि खुनु माने कम्पिटेन्ट अथरिटि नङा बेखौ जे दाननाया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि ओंखायनो स्क्रुटिनि कमिटिया जेला दानबाय होमबा बेहा गैखालामोन थेवबो अराजक भाबै बियो हाई कर्टआव जों बुजिदों बे हाई कर्टआव बियो जोंनि बे जोंखौ जोंनि जास्टिस माने न्यायखौ बियो उल्थायै खालामदों बे मिसलिड खालामदों बियो होनदों बे सुरु कस नै जाथियानो गैया होनना बुंदों खिन्थु बेखौ सुरु कस होनाखै कस कमिउनिटि सुरु कस आरो बर' कस बे हिस्ट्रियाव दङ आसामाव दङ बे बर' कस आरो सुरु कस बे कस कमिउनिटि बे गावखौ कस राजबंसि होननानै राजबंसि गामियाव दासिमबो बे गिदिं मुंलास खालामगासिनो दङ बियो माब्लाबाबो गावखौ बर' होननानै सार्टिफिकेट लादों बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंबाबो बे मानसिया बर' नङा बिनि एपारेन्सआ बिनि लेंगुवेजआ बिनि गासिबो भाषा बिनि गासिबो थानाय जानाय बिनि गासैबो रिटिनिटि गासिबो बे बर' नङा बियो माब्लाबाबो बे बर'नि आर'नाइ गानफेराखै माब्लाबाबो बे बर' गामियाव थांनानै मुंलास खालामहैयाखै आरो बे बर'नि एगेन्स्टै बे बिटिसिनि एगेन्स्टै बुंबाय थादों बे बिटिसिनि एगेन्स्टै खामानि मावदों आं जेब्लासिम थागोन आं जेब्लासिम थायो होमबा आङो माब्लाबाबो बड'लेण्ड जाहोआ आरो बे खालामदों आरो बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि बाहाय मोनसे कनस्पिरेसि दं बे कनस्पिरेसिजों बियो 10 बोसोर थादों आरो दिनै दा इलेक्सन टाइम सफैनाय समावसो बेखौ बे स्पिकिं अर्डारखौ होना होदों जों जास्टिसखौ जों मोनाखै न्यायखौ जों मोनाखै जोंखौ माने अन्याय भाबै जोंखौ जास्टिसनिफ्राय बन्चित खालामदों दा बेनिखायनो बे दा नै बे मुहुर्त टाइमावसो बेनो बे जास्टिसखौ बे रायदानखौ होनानै दा बेखौ इलेक्सन गेलेफिननो मोननाय खालामदों होमबा नायदो बे जोंनि बर'फोरनि बा जोंनि ट्राइबेल हारिखौ नासयनानै दोननाय जादों बेनि थाखाय जोंहा मोनसे बिराद गोसोआव गाबखांना फैबाय जों बयबो डाबल बेन्चआव जों होदों दा जों आसा खालामो जों देरहागोन आरो जों न्याय जाजखौ मोनगोन बे जाजखौ बे बायदों मालाय मा जानो सानसे समाव जोङो बे जास्टिसखौ मोनगोन जों आसा खालामो।